Naila aku selamat senyum. Om manggalam. Pererepe. Ma. Pererepe. Haba ini anglai. Ayo. Oi masuk lihat kelas tuh. Masuk lihat kelas. Masuk lihat kelas. Sudah bang lagi terkeluar dari sini kok. Sabtu sini tak kacau kabel. Keluar. Bukan ke dalam mana kan saya. Apa? Udah bisa melancar. Sabai le ayu lau khagan de. Hindu ke gelau lah bahasa ni Hindu धोरोमाव हौवानि आयुआ गोलाव जायो होननानै रायजोफ्रा बुङो ना पाब्लिकफ्रा बुङो? एसे बारायो जागोन दे जागोन. हनै नै कालार जालांजोब्बाय. एसे थैखाबायसो. कुथा लानाङा लानाङा जायो. Lado. बादिन कुथा kawan Male la khaina. आसाना बै आरो मा खादोथ' एसे गुसुं मोजां मोनदां. Pererepe. Ukara ma haba kan laide. Kuligra gaya. औ जा बैखौसो खानाय खाखोबानो नुनांगौ ना माबाखौसो सनाया जुमखाया लावदुम होनाया आयु 50,000 1 लाखनि सानमारगोनबो दे नंगौ होननानै बोरो बे गुमै होनाय सनाया बोरो आयु जाबाय Dakhali danaya na. Misang lana. नै बेनो गुमै होनाया नंहां माथो वानेल लादों होनदों आरो गुमैया. आयु आं हाल्लासो Jung du mata desain नंगौना सानलायलायगोन दे Reng मानसिफ्रा। margele desain ke dahono. मालाय गिबि माबाना एसे मोजां नुदोंना नुवाखै कमेन्टआव बुं. Laudum danai ke. Jung je रावबो desain ke खिथियाखै मालाय गाव हारसिंनो नायनानै दाहैदो. हे थगायदोसो मिथियोना? आं बेखौ मोनथिया गुमैया लामनाय ना सोर होनायथाय बेखौबा. आयु आं हाबा जानाय बायदि मोनबाय आसामानो गलायलायबाय Oi, sabai, खिथाना होगोन जोङो मोजां गानाखै नानि होननानै. आसामान Nengni बे मोनसेखौसो मोजांसिन नुगोन आं sonani asta. आयु आं हालालै मेथाइयाबो लानानै फैबाया नों बसना आयु Zelini radaiku खोनानानै Kita जाबाय आं फैनो जे नों बहा दङ आंगोनि रजे नों बहा दङ नोंनि सनानि आस्थामखौ गाननानै आयुलै ओइ आं हाला मा दों इफोर मेथाइया दोङो ना गैया ना नों खोनाबाय नों नायाबा ना बर'खौनो नों नायाबा ना बानायनासो खनखो आयो जोंहा बेफोरखौ आग्लानि एसे उन्दैयाव नायखादों ओरै जि खालायलायनानै न जिसो मानिबा होमब्ला जों लान्थिया खाथिग्रासो ओरै माने ओरै जोमलायलायनानै खावथुम जिरायनानै औ गानदों आगोलो ना आगोल बे मेथाइआ ओंखारनाय समाव जोङो एसे टिक्लु ओरै टिक्लासोमोन आरो लान्थिया खारग्रासोमोन गेलेग्रासोमन ओरै माने सोरबा टिभि देखायबा माबायाव गाहायाव जिरायनानै रायजो इखौ बाजार थांबा गानसैलै औ सिबथाबना होलै आस्थामखौ माबायदि दाना लाबोदों होमबालाय सनानि आस्थामफ्ला सनाय नङालाय नखलिसआव सनानिलाय रायजोफोर थगायदो दे लाजिनानै फैसा जानायनि नोङो होनायनि आरो हाबायाबो आसलि दे थगायदो रायजोफोर आस्थामानो लेहरनाय जायासै दे गाज्रि दामोन जाबाय हाबाखौ सिरि महामाया मन्दिराव दानखोमानाय जाबाय गाज्रि दामोनसै नोंसोरखो सिगनेलाव लेहरनाय जागोन दे सिगनेलनोलै आं हाला सिगनेट ए बारा खोनालायलाङा नालाय मिथियोला आंहाथ' बेफोरखौ फार्स्ट सिगनेलाव लेहरनाय जागोन दे पार्टिखौ दे दोनथ'नाय जाबाय दे रायजोफोर
नैबेजोंबाथाय सिम्पोल मोजांसिन माबाबाय एसे नैबेजों मैया हाबाखौ दानना लाबोबाय ओमफ्राय दिनै नै एसे माबा बाथौखौ खुलुमनायफोरखौ फोरोंनोसै साबसिन नुबाय दं न' नायबानो जाबाय साइटिं ला इदिं साइटिं ला बबेखौ मोजां नुदों होननो सोंना दे सप्तासेनि उनावसो फैगोन दा नै आगै दैमु नों बेयाव हाबजागोन ना हाबजायाखै नै आब' गेमस्रियानो जेन थेनैसो हाबजालांबाय आयु आब' गेमस्रि नै सासेयाबो जेन थेनैसो हाबलांबाय आगै दैमु आयौ हाबजानाय नङा आंनो बिराद जेने थेने हाबदो ब्रेकफास्ट नोंथांमोना बिराद रिक्वेस्ट खालामदोंमोन ना सोर आंजों बिबाजै बिबोनांनि रल बेखायनो लाबाय सेकेन्ड टाइम दाना औ फार्स्ट टाइमाव खानाय गोजायाव एबार सेकेन्ड टाइम एसे लदा जादों ना नोङो एसे फुंबाय जानाया बारा जादों न'आव थानायखाय अमायाथ' सानफ्रोमबो इयो हाबा जाबाय खबर होआसै फट'खौ होना होगोन र' नोंनिखौ ओमफ्राय बेबो बर'बाव बेलेग जाथि मोनबा बेलेग एखे नुयो आंनो दा शुटिंआव फैदों नालाय हिनजावखौ गारबोदोंब्रा पाब्लिकफोरखौ एसे थगायबावनो आयुले बर' नानियालाय सोरो ओंखाराखै र' इयावनो लागोन जोङो शुटिंखौ मलेन लाइनाव लागोन जोङो ओइ जानायाव गोबाव जाबाय बाङाय हाबा जानो गोसो गैयामोन आं ओइ दरा गोदानानो गैया ओमफ्राय लावदुम लाहानि नङा नै आंखौ दोननो फैबाय बेफोरबायदिखौ प्रडिउसारफ्रा थाब ओंखारखांबाय ओमफ्राय सिम्पोलसो नालाय बेखायनो लिपस्टिकखौ निउड कालार लाबाय ओमफ्राय इदि फैयाखै ओमफ्राय नै जोंना एक्ट्रिस गोदाना जेनिफार बायदिना एसे नुनायाव एखे हिट जानांगौ जोंना हिट खारबायल' थायो नाहरलायथिं खानायानोलाय खानाया आयै महाबिर बिन बुलाये मेहमानफोर फैदो नै इस इदि नायगाय हाम्मा मोनलायलायना दुखु मोनलायलायगोन दा आरो फैफिनलायबाय नुदोंना बाक्सानि मानसिफोरा थांनोनो रोंला होनदो आयु ओइ लावदुम आइखौथ' बुंहरबाय थाबायब्रा हाबा जानाय बायदि मोनबायलै आं नोंखौ जालायबाय बावदार नङा नै जोंना सिंगारा बैसागो फांसनावहाय बिराद लेंहरबानो जाबाय बिथांखौ कन्टेक्ट खालामहर बिराद हिट मेथाइ खनो आरो जोंनाथ' एबारनिया एकदम हिट मालाया बुङाबाबो जोंनो बुंना लायो खिन्थु मेथाइया मोजां दिसुन नै थांसिगोन जोंना बिबोनाङा थांनो होनदोंमोन आंनिया माथाया जाथारालै थरायदो मैदेर फिसा जादों आं थांनो होनदोंमोन खिन्थु थांथारसिगोन आंनि बार्थडेआव फैयाबाथाय खोथाया बिराद हामा जागोन मानो गिफ्टखौ मानो खिथाखायो आं सारप्राइजखौ मोजां मोनो मिथिखानाय बुस्थुखौ मोजां मोना कालारा सारप्राइज जागोन ना अके दे जागोन दे नोंबो फै दे बार्थडेआव ज' फै अके बाय थां आं दिनैसो फार्स्ट टाइम बाथौ सिजौआव खुलुमफेरदों बेखायनो बाङाय ओम शान्ति ओइ ब्रह्मनिसो होनफ्लांबाय ओमफ्राय ओम नै ओनाव मानो हाबा बोरै खानायालाय नालाय माने अलरेडि बावखांनानै ओंखारबोनायसो आरो बिदि खालामसिदां
Delay, Haba Damai le. Langsung na? Delay, hero. Langsung na? Deh. Ini mithai sih. Mithai sama. Ha? Eh, kena nang lihat. Dibagai. Listen. Hello. Mwjang, keren ini. Langsung na? Bisa na lagi ya? Dah. Bisa na lagi? Tolong lagi butuh kue. Ini tuh nggak kayak. Masa dugia kemana? Dugia kan. Tuh studio. Kayaknya Mwjang beli apa? Iya, kau udah top lang nane. Ma? Haba dan cumi minum. Deh, Musa. Ini bisa malah unsuyu. Jangan ngomong nih. Abo, jangan ngomong deh, lu ya, bye. Lu baik deh. Mau nih, Mai berani lu ya. Tapi jangan dikenai nih chips. Sudah dah biasa, bye. Ini gulung nih nama. Kampung nih. Sampai izung nih. Izung nih kamu. Ayo, kumur kembali dan. Mana ek tuh rahasia baik setan. Mijing terus apa dia lek Khulumbai. Naina. Lo terus kan na, madas kan neng le. Madu kamgen. Ro, एसे नायग्रोनो खानग्रोनो बे खानजुआ जि रोदाया लागि नाङैखाय दे बिराद मोजां आरो खर'नि रोदाया लागि ना बारा बोलो होना दे खानाय जालाय खानाय मादि जायो जोंहाते Udah gorong mencembelang. 길이 무슨 테크라도나 됐는데요. 와, 이거. Mamalai. Biau. Gwsw jadi beli. Godan bosoरा मोनफैलायबाय बादि रंजानाय बोथोरालाय सफैलायबाय आरो फैनो गोनां गामि मानसिफोरा जोंनि फैनो नागिरदों खामानि दंथारो बै बाजै दाउखौआलाय गाबफैलायबाय बैसागु बोथोरा सफैलायबाय गोदान बोसोरा मोनफैलायबाय बादि रंजानाय बोथोरालाय सफैलायबाय Ayo, ठिकादारा जोंना जि ओरैबायदि हिसाब होदोंमोन गोदान बोसोरा मोनफैलायबाय बादि रंजानाय बोथोरालाय सफैलायबाय Oi, khana ojak lang.
गोदैसो